खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। आबादारि बिग्रायनाया मास मोनसेनि बारबाय, नाथाय मोनथाम सुक्तिनि सायाव जेबो सरकारा गनायथि होआखै। मैया सरकारनि बेरेखायै गोसोम फिरफिला बिरहोदों आबादारिफोरा। मैया 2020 मायथाइनि 17थि उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सुबुं फायखि बान्था राननाय हाबाफारिया जानानै थाङो। बेयो मोजाङै मोजां जानानै थाङो। बे बान्थाखौ प्रफेसार रमेश चन्द्र बरुवानो गथायनानै होयो। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आनो बे बान्थाखौ गथायनानै होयो। बर'नि हादरारि सावगारि आखिग्रा फालुर नार्जारिया हरखाबै 40 बोसोर बैसोआव केन्सार बेमार जायो। बेखौ मैयासो मिथिनो मोननायखाय आङो दिनै होनानै होनाय जाहैबाय। दाख्लै थांनाय 5 जानुवारि 2021 मायथाइयाव केन्सार बेमार जानानै हरखाबै रुंसारि जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेमार जानानै दंमोन बिथाङा। बेखायनो बेखौ निउजखौ मैयासो मोननायखाय आं दिनै थिखोनानै होनाय जाहैबाय। 22 सान लैथोआवनो गोदोसोनानै थानाय ना हमग्राफोरखौ मोनबाय। 18 सा बांलादेशनि ना हमग्राफोरा लैथोनि नावआवनो गोजावनानै दंमोन। 9 दिसेम्बरनिफ्राय ना हमनो थांदोंमोन। एफबि आलंहा नावजों थांदोंमोन। पुर्बान्चीमायाव 16 दिसेम्बराव नावआ गाज्रि जानानै दंमोन। लैथोआव गोजावनानै थादोंमोन। नाव बिगोमाया 30 दिसेम्बराव पुलिसनो एजाहार होदोंमोन, नाथाय बेवहाय जेबो खौरां मोनाखैमोन। बांलादेशनि पेट्रलिं खालामनाय समाव बिथांमोनखौ मोननो हायो आरो बिथांमोनखौ रैखा खालामनो हायो। 18 सा बांलादेशनि ना हमग्राफोरखौ बेखौ रैखा खालामनो हाबाय। इसोरखौ मैया पुलिसनि संदाननायाव बरपेटायाव मोनानि समाव गान्जाजों लोगोसे मानसिखौ हमनो हायो। गान्जाया 5.4 किल'ग्राममोन। बिदि पुलिसनि संदाननायाव बिथांमोनखौ हमनो मोननाय जाहैबाय। दाख्लै सानदि मोनसे वाट्सएपआव मोनसे अपसन फैदोंमोन, जेनेबा बेखौ एग्रि खालामनानै लानाय। सोरबा एग्रि खालामबाय, सोरबा एग्रि खालायाखै। नोंथांमोना खालायाखैबा भिडिअखौ नायबानो जाबाय बोरैजाय एग्रि खालामनांगौ। जेनेबा बेखौ एग्रि खालामनो रोङाखैबा नोंथांमोना वाट्सएपआव थानाय एप्सखौ आनइनस्टल खालामनानै लादो आरो गोदान इनस्टल खालामफिनदो। जेनेबा नोङो वाट्सएपखौ डिलिट खालायालासिनो आनइनस्टल खालामनानै लानांगौबा वाट्सएपआव गोनां ग्रुपफोरबो थायोना, बेखायनो नोंथांमोना डिलिट खालामनांलाया, डाइरेक्ट आनइनस्टल खालामनानै इनस्टल खालामफिनदो आरो नोंथांमोना बेखौ फैहोनो थाखाय गोदान नोङो वाट्सएपखौ जेरै सिगाङाव खुलिनाय बिदि खुलिफिनदो। होमबानो बे एग्रि अपसना फैगोन। ओमफ्राय नोङो होमबानो बेखौ एग्रि खालामनानै लानो हागोन। जायनिया एग्रि खालायाखै, फैगौ फेब्रुवारिनि 8 तारिखसिम लास्ट डेट होदों। बेवहाय एग्रि खालामनानै लानांगौ, नङाबा नोंनि वाट्सएपआ गेवनाय नङा। वाट्सएपखौ बेखौ एग्रि खालामनानै लायोबासो वाट्सएपआ गेवगोन। होमबा नोङो वाट्सएपआव नायनो हागोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै।